दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आरो गोदानै भिडिअ खालामनाय जादों। दा बे भिडिअखौ नोंथांमोना नायोबा हयथ' आसरितबो साननो हागौ आरो सोरबाया मोनथिखाबायबाथ' आरो मोनथिबायानोसै नङा होमबा। दा बेनो जाहैबाय भिडिअआ बेनो जाहैबाय जे दानि मा होनना बुङो ग्लबेलाइजेसन मुगायाव जे दानि गाव मा होनना बुङो गाव माने बादायलायनाय मुगायाव जे दिनैहाय आङो माने सानखांदों जे बेखौनो जे गावनि महरखौनो माने बेलेग महर खालामनो हानाय मोनसे एप्स दङ। बे एप्सनि नामानो जाबाय फेस एप्स होनना बुङो। दा फेस एप्सआव नोंथांमोनखौ हयथ'बा सोरबाया मा खालामनो हागौ जेनेबा फासायहोनो हागौ नङा होमबा। दा सोरबा सासेया जेनेबा महर गैयाब्लाबो बा सोरबा महर गोनाङानो होन ना बा सोरबाया बिदिनो सेंग्रायैनो बोरायनानै थानाय बा सोरबाया बोरायखा हिन्जाव गोनांखा बेफोरो सोरबाया सेंग्रानि महर होनो हानाय बा सिख्लाफ्राबो सोरबा बुरै मानसियानो सिख्लानि महर होनो हानाय नैबे बुस्थुआ दा ओरैबायदि फेमास जादों दा। नाथाय दा सोरबा बेनि दारावनो सोरबाया मा जानोबो हागौ एकदमबारे हयथ'बा जाय बायदि मा मायाखै हमनानै ला जेनेबा जायफ्रा माने हाबा जानो जेनेबा गुबुनजों हाबा जाबावनो आरो गोसो दंबावो ना। दा बिथांमोनहा माने बे बुस्थु एप्सजों जे नोङो सासेनि अनगा सानै अनगा साथाम बेफोरबायदि मानसि माने माबा खालामनोबो हागौ आरोखि ना। दा बेखायनो मा खालामनांगोन नोङो गावखौनो गाव हुसियार खालामनानै लानायानो नोङो बेखौ साननानै लानांगोन आरोखि। नों जुदि गावखौनो गाव हुसियार जुदि नों खालामनो हायाब्ला हयथ'सो नोङो फासायगोनबो मिथिबायना। दा बे एप्सआ जाहैबाय दा फेस एप्सआ जाहैबाय बियो दिनैसिमाव वर्ल्डआव ओरैबायदि साबसक्राइब जाबाय दा 10 क्र'रनिबो बारा जाबाय मिथिबायना। दा बे 10 क्र'रनिबो बारा जानाय साबसक्राइब जानाय हिसाबैलाय दा सोरबायाथ' मा जासिगोन हयथ'बा फासायहोजानो हागौ। दा बेखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे माने बे एप्सखौ नोंथांमोनहा बाहायदोंब्लाबो मा खालामनांगोन गावखौ गाव हुसियार खालामनांगोन आरो जाहाथे माने गाज्रिनि खैफोदाव खोख्लैया आरोखि। जुदि गाज्रि खैफोदाव खोख्लैयोबा निजेनो खिन्थु उनावहाय फस्थायनांगोन गाबा मोखां जानांगोन खस्थ' भुगिनांगोन। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जे जाहाथे माने बे एप्सखौ नुदोंब्ला बा बे एप्सजों सोरबाया माबा मोनसे खालायदोंब्ला नोंथांमोना सानै हयै खामानिखौ माव नङाब्ला गावखौनो गाव गादलिनानै लानाय जागोन। दा बेखौनो आङो बुहुद सिन्था खालामदों जाहाथे बे एप्सखौ बाहायनानै गोबां मानसियानो जुदि खैफोद आफोदाव गोग्लैयोब्ला दा जोंनि नुनायावथ' दा बांसिन जोंनि बे बर' माहारिफ्रानो बांसिन सोलिगासिनो दं नङा होमबा ओरैनोब्लाबो आरो दा बेबायदि एप्स ओंखारबावबायसो अब्लाथ' आरो साबसिनसो जाबावबाय जाय मानसिनि थाखाय नङा होमबा। नाथाय बेखायनो नोङो गावखौनो इयुननि थाखाय साननानै नोङो जाहाथे माने खामानिखौ मावो आरो। दा बेखौनो खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोनहा जे मेगननिफ्राय मोदै गहोनो दासान रावनिबो सिगाङाव आरो गावखौनो गाव जे दुखिया खालामनानै लानो दासान आरो बयजोंबो दा मुगैजा आरो बयजोंबो बखिजानो नाङा। जुदि नोंथाङा जुदि बे एप्सजों जुदि नों खामानिखौ मावोब्ला हयथ'ब्ला नोङो एक्सुवेलि मथा मथि 100आव 70% कम्पालसारि जागोन आरोखि नङा होमबा आंनि आइडियायाव आरोखि।
दा बेखायनो गावखौनो गाव कन्ट्रल होननाय बुस्थुखौ नों खालामनांगोन आरो जुदि नों नुवा खोनाया जुदि बे एप्सनि दारावनो सोरबाया जुदि रं नाम्बारफोरबो जानो हागौ ना रं नाम्बार जानानै बेफोरजोंबो लाइन मारिनो हागौ सोरबाया दारि गोलावानो जा सोरबा बर'आनो जा बांगाल जंगाल सोरबायानो जा गुबुन जाथियानो जा दा हमनानै ला सासे बांगाल मानसिया बा दारि गोलाव मानसिया हमनानै ला बे फेस एप्सखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै लाबाय खोथारै खोथा दा बे प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै लाखांनायनि उनावहाय बियो मा खालायबाय गावनि फेसखौ सोलायनानै सासे बर' हौवानि फेसखौ होयोब्लानोथ' मा खालायनो बेखौनोथ' नोङो माबानो हाला नङा होमबा दा बेखायनो नोङो जाहाथे जेरैहाय जोङो मा एन्जरफोरखौ जोङो मा फानसायो मायाव देरायाव नङा होमबा जुदि बे एन्जरा फैयोब्ला बे फानाव नांगोन नाथाय बै बांगालाबो बिदि साननो हागौ जे आङो बे फेस एप्सखौ बाहायनानै जे सोरबा सासे हिन्जावखौ मा खालायनो हानो फानो सानानै दोननाय बायदि बियो मा खालायगोन नेबाय थागोन आरो फान सानानै बा बियो सासेजोंल' नङा सोरबा सानै साथाम साब्रै साबा बेबायदिनो बियो मा खालायगोन बिदिनो माने लामा लागोन आरोखि दा बेखायनो जाहाथे माने बेबायदि जानाङा बयखौबो आं खावलायो आरो दा बिनि दारावनो आं बेखौ दहाय सानखांदों जेनेबा बेबायदि एप्सखौ लानानै जुदि मानसिया मा जालांगोन बेथ' बे गावनि सायावसो गासिबो एक्सुवेलि दा गावखौनो गाव जुदि हुसियार खालामनो हायाबाथ' आरो गादलिनखागोनानो दा बेखायनो नोंथांमोनहा जानला मोनला गादलिनलाबायनो नाङा दानि जुगा जा ग्लबेलाइजेसन मुगा बेखायनो नोंथांमोनहा गावखौनो हुसियार खालाम अके दा बेनोसै दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नोंथांमोना नुनानै गाज्रि मोननोबो हागौ हयथ'बा आं सानाखै जे नोंथांमोना जुदि माबा मोनसे साजेसन होनोबा गाहायाव कमेन्ट लिरना होबानो जाबाय अब्लानोथ' आं मोनथिनो मोनगोन जेनेबा गाज्रि जादों ना बा मोजां जादों बा जाहाथे माने आं साजेसन होनाय जादों बेखौ आं जाहाथे मोनथिनो मोनो आरोखि अके बाय बेखिनियानो दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ गोदानै नुदोंब्ला जेनेबा शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालाम आरो आगदाथिनि बेलखौ दामनानै जाहाथे माने आंनि गोदान भिडिअ नोंथांनिसिम जेब्लायबो सौहैयो आरोखि अके बाय